खुलुमबाय लोगोफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय। दा दिनैनि भिडिअआ माने बिराद सिन्था खालामनांगौ बा साननो गोनां माने बुहुत खोथा दं रायजो राजाफोर। दा दिनै नैबे फैगोन समफ्राव प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' हारिखौ बा बिटिसिखौ माने बबे लामाजों लांनो सानदों, जों बेखौ माने नोजोर होनाया रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनां होननानै सानो आरो आङो। दा जिखुनु समासो मिथिसिगोन, जेब्लानाखि बै समा फैगोन अब्लासो मानि जोंनि बर'खौ बबे लामाजों लांमारनो नागिरदों अब्लासो बुजिसिगोन रायजो राजाफ्रा, नङा होमबा? दा बिनि सिगां सिगां जोंनि रायजो राजाफ्रा मानि बुहुद खोथा मोनथिनानै लानाया मोजां बा मोनथिनांगौ दं होननानै आं सानो रायजोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअफोरखौ माने आं होगासिनो दं, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायलां, जोबजासे माने नायलां, अब्लानो बुजिगोन जोंनि नैबे बिटिसिआव माने मा जानो थांगासिनो दं आरो जोंहा मा गोमालांनो थांगासिनो दं, मा लाब जानो थांगासिनो दं, बिनि फारसे नैबे भिडिअआव होनाय जादों। आरो दा जिखुनु दिनैनि दिनाव जाय बिथांमोना मिडियाफ्राव बा निउसफ्राव माने मोजां भिडिअ हारिनि फारसे मोजां भिडिअ लाबोयो, बै बिथांमोनखौ दिनै माखासे मानसिफ्रा माने बिराद गाज्रि गाज्रि मुं सुयो, माने गाज्रि गाज्रि रायो। दिनै बेफोरखौसो नुबोगासिनो दं आरो खिन्थु जाथिनि फारसे दिनै बिथांमोना सिन्था खालामाखै मा जादों। दिनै बिथांमोना खालि सानदों बै धोन दौलत थाखा फैसा गादिल', खिन्थु नेक्स्टआव माने फिउचाराव मा जाहैगोन दिनै बिथांमोना बेखौ नोजोर होआखै, नङा होमबा? दिनै जायनाखि बिथांमोना नोजोर होनो रोङाखै बिथांमोनखौ आं खावलायदों, खनसे नोजोर हो जोंनि बिटिसिनि थासारिया माबायदि जादों आरो माबायदि जानो थांगासिनो दं। आं नोंथांमोनखौ खावलायदों, आंखौ गाज्रि गाज्रि रायग्रा बिथांमोनखौबो आं दिनै खावलायदों। दा जिखुनु हक दिनैनि दिनाव जाय बिथांमोना मोजां भिडिअ लाबोयो माने बिथांमोनखौ दिनै मुगैयो, माखासे मानसिफोरनाव दिनै बिराद एलार्जि जाखारो आरो मा, खिन्थु बिथांमोना दिनै हारिनि फारसे जेबो सिन्था खालामा। आसल खोथाया बे रायजोफोर। दा दिनै ओरैबायदि जागासिनो दं, सोरबाबा बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव थांगासिनो दं, सोरबाबा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैगासिनो दं। दिनै बेफोरथ' कमन खोथा, नङा होमबा? अब्लाबो दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा माने जाथिखौ सानालासिन, जाथिखौ नोजोर होआलासिन नैबे मोनसेनिफ्राय बै मोनसेयाव बारलांनाय बेफोरबायदि बारग्रा मानसिफ्रा माने जोबनायाव मा जाहैगोन, बिथांमोना बिनि फिननायखौ सानसेबाबो मोनहैगोन होननानै आं सानो आरो रायजोफोर। दा नोंथांमोना मा सानो बेनोसै। जिखुनु दिनै रायजो राजाफ्रा अनेक खोथा मिथिनानै लानो गोनां रायजोफोर। नोंथांमोना नैबे आं गुसुं भिडिअ होगासिनो दं, बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां आरो मोजाङै बुजिनानै लाबानो जाबाय आरो रायजोफोर। जोंनिया district council, basically district council, जोंनिया मडिफाइड डिस्ट्रिक्ट काउन्सिल। ओरैनोबा जोंना रिजनेल काउन्सिल नंखाया, बेखौ जोंना एकदम कनसेप्टआ क्लियार जानाया मोजां। आं रायजो राजानि जानानै आंनि मोन्दांथिखौ आं दिनै बुंदों, आं रावखौबो थांखिनानै बुंनाय नङा। मानो होनोबा जोंना बिटिसि हिसाबै 40 सिट, 40 कनस्टिटिउन्सि दङ, 40 प्लास 14 खालामनो नाजादों, 40 प्लास 14 खालामनो नाजादों, लोगोसे 6 नमिनेटेड खालामनो नाजादों। दा जोंनि थाखानाय 40आव जोंनिया जाहैबाय 30 seat is reserve for the ST plain, नङा होमबा? आरो जाहैबाय बेनियावनो माखासेया जाहैबाय नमिनेटेड 6 थाबाय, नङा होमबा? आरो 10आ reserve for the non tribal, नङा होमबा? नन ट्राइबेलनि थाखाय आरो माखासे बेयाव गासिबो कन्टेस्ट खालामनो हायो मोनबायाव, नङा होमबा? बे प्रभिजन मथे जानाय। ओमफ्राय जोंनि बिटिसिआनो जाहैबाय सबसे लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरा आसामनिया एसे गिदिर गिदिर बुंनो थाङोबा, जेरैहाय डिमा हासाव, नङा होमबा? डिमा हासावाबो एसे गिदिर, ओमफ्राय कार्बि आंलंआबो एसे गिदिर, खिन्थु बिसोरना गंसे गंसेल' डिस्ट्रिक्ट आरो गंसे डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो बिसोरनिया। दा जोंनिखौ बै समनि अटल बिहारि, भारत रत्न अटल बिहारि बाजपाय बिथांमोननि जि सरखार सालायबाय, एनडिए सरखार सालायबाय थानाय मान जोंनि मानिजाथाव एल.के. आडबानि, बै समनि हम मिनिस्टार, नङा होमबा? हम मिनिस्टारमोन, नङा होमबा? बिथाङानो जोंनाव फैनानै जोंखौ गोजोनग्लाय होफैदों। बिटिसि एकर्ड लाबोनायाव बिथांमोननि आखाइ दङ आरो गोबां दं आरो बै समनि एनडिए गभर्नमेन्ट, बिजेपि गभर्नमेन्ट। ओमफ्राय आङो गुबै बाथ्राखौ बुंनो लुबैदों, दानि दिनाव आरो जोङो मा रोखोमै जों कनस्टिटुन्सि बानायगोन, कमिसना मा रोखोमनि डेलिमिटेसना बोरै जागोन, कनस्टिटुन्सिफ्रा बोरै जागोन, बे कनस्टिटुन्सिफ्रा थिग जायागौ मानि आरो जोंनि जिखिनि इनक्लुसन जायागौ मानि, बाउन्डारि एक्सटेनसन जायागौ मानि, जुदि जोङो फिसा फिसा एरियास, एकदम स्मल स्मल एरियाखौ लानानै जुदि कनस्टिटुन्सि बानायोबा बेसेबां मिनिंफुल जागोन, बिनि पावार एन्ड फांसना माबायदि जागोन सिक्स शेड्युलनि प्रभिजन मथे, बेफोर गासैबो स्टाडिनि गेजेरजों नायनांगोन बिथांमोना, जायफोरा खालामनो सानदों। आरो गुबै बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों, थारमाने बै समाव 2003नि एकर्डखौनो 2004 सनाव, 2004 मायथाइयावनो अना बर' बिथांमोना, जायफ्रा अना बर' होनो नन ट्राइबेल मानसिफोर, 100% नन बर' गामियाबो अन्याय भाबै हाबदों, बेखौ लानानै बिथांमोना हाइकर्टआव गोबां केस जादों। इण्डियान कनस्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट जानायखायसो बेहाय प्रसेस मथे जाजोबनायनि थाखाय जोङो बै समाव बर'फ्राथ' थागिबि, बे हिसाबै जोंखौथ' खुनु कुइसन खालामनोनो हाया। बुंनो थाङोबा जोंनि गुवाहाटि जेनेबा बेलथला सार्कोलाबो कमप्लिटलि बुंनो थाङोबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआनोमोन। नटिफिकेसन दं दाबो, नायना देखायनो हायो आङो। बिनि सायाव दङ आरो थागिबि जोङो, नङा होमबा? थेवबो जोंखौ जोङो माइनरिटि, नङा होमबा? जोंनि बिटिसि ओनसोलाव जों माइनरिटि जानो थांगासिनो दङ। जोङो मेजरिटि, बै समाव जों मेजरिटिमोन आरो दाबो जोङो मेजरिटि जानोबा मा मा राहा लानांगौ? लानांगौ आरो जोङो लेन्डलेसफोरनो लेन्ड होनांगोन बर'फोरखौ, नङा होमबा? दा आं गुबै बाथ्राखौ एसे बारस'नानै बुंनाय बायदि जादों। 46 जोंहा दंखायो। नोंथांमोना दानि accord implementation, BTR accord implementation खालामग्रा जायफोर बिथांमोन, खालामनो साननाय बिथांमोन, बिथांमोना साबधान जानाया मोजां। जेरै दङ जोंनि जि एमसिएलए नि जि कनस्टिटिउन्सिनि जि बाउन्डारि, बिनिफ्राय फिसासिन जायोबाबो जोंहा प्लास माइनास पइन्ट दङ। बे रोखोमनिनो जोङो बारायनोब्ला जोंना गोबां जेंना जेंगोना फैनो हागौ। जेंना जेंगोनाया जाहैबाय, अबर'फ्रा ओरैनो केस होआखै, आर्टिकोल 14 भायलेसन जादों होननानै बुंदों। राइट टु इकुवालिटिनि खोथा दङ आरो आर्टिकोल 21 दं, पार्सनेल लाइफ एन्ड लिबार्टिनि खोथा दङ। नों रावबो पार्सनेल लाइफखौ भायलेसन खालामनो हाया, बे रोखा लिरनाय दं। आरो आर्टिकोल 21 भायलेसन जायोबा मा जानो थांगोन? जोंनि बे एकर्डनि एगेन्स्टआव जुदि बिटिसिनि, बिटिआरनि बेफोरखौ कनफ्लिक्ट जालायनानै केस जायोबा जोंहा लासैनो जोंनि थाखानाय गोहोआ अट'मेटिकलि सोरनाव थांगोन, रोखा मोनथियो। दा बेखायनो गुबै बाथ्राया जाहैबाय, सिक्स शेड्युलनि प्रभिजन मथेनो जोंनिया जायोब्लाबो माखासे जेंना फैयाथ'। आं बेखौ सोंहरबाय दिनै आंनिफ्राय गुरैयै आं नोंथांमोननिसिम, जायफोर खालामनो लुबैदों, जोंथ' हेंथा गैथारा। जों हायोबाथ' डिभाइड आसाम 50-50, सेपारेट स्टेटहुडखौनो जोंनो नांगौ। अब्लालाय नोंथांमोननि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव मानो हेंथा? आंहा जेबो हेंथा गैया। नाथायबा हेंथाया दङ, जोंनि थाखानाय गोहोनिफ्राय जुदि आपग्रेड जाया अब्लासो जोंहा, जायाब्ला जोंहा बेयाव हेंथा दङ। जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ, जों बर' फिसा हिसाबै। दा बेवहाय नोंसोर नोंथांमोनाबो बर' फिसा, जोंबो बर' फिसा, जोंहाबो मोन्थाय दङ। नोंथांमोनाबो हारिनि थाखाय मोजांखौनो मावनांगोन, जोंबो हारिनि थाखाय मोजांखौनो मावनांगोन। सोरबाया गाज्रि मावोबा जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ। आं बेखायनो खनले खनले खावलायो, जाहाथे नोंथांमोना जोंनि रिटायार्ड बिउर'क्रेट्सफोरखौ लानानै लोगोसे जोंनि कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट उइदाउट अपिनियन, माने कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफोरनि, एडभकेटफोरनि अपिनियन लायालासेनो नोंथांमोना बेखौ पार्लियामेन्टआव लाबोनानै बिल पास खालामलायनानै लाबोनो नागिरनानै बेफोर उननि बेलायाव जाहाथे भायलेसन जादों होननानै केस बायदिसिना जाया, बेखौ नोजोर बोनानैसो इमप्लिमेन्टेसनखौ खालामनाया गाहाम। बेखौसो खालाम, जोंहा बसो मदद दङ। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय रिनेम। नोंथांमोनाथ' बिटिआरखौ रिनेमखौ गभर्नरनि गेजेट नटिफिकेसन खालामखाबाय ना होमबा? गभर्नरनि गेजेट नटिफिकेसनजों नोंथांमोना खालामखाबाय आरो बेखौ नोंसोर आन्डार चेलेन्जबो जानानै दङ। आं बेखौ बुंनो थाङा, आं बेयावहाय जेबो बुंनांगौ गैया आंहा। नोंसोरो 28 सेप्तेम्बर 2020 मायथाइयाव। Clause number FF sub paragraph 3 of the paragraph number 1 of the Sixth Schedule to the Constitution of India, the Governor of Assam is pleased to alter the name Bodoland Territorial Area District as specified part 1 of the table appended to paragraph number 20 of the said schedule to the Constitution of India to Bodoland Territorial Region with immediate effect. थारमाने बिसोर इमिडियेट इफेक्ट खालामखाबाय। बेखौ आं एसे मोजाङै बिजिर लाजानो लुबैदों। बेखौ एसे लानाय, बेखौ रायजोफ्रा मोनथिथों बेखौ आरोखि। थारमाने आं रायजोफोरजोंसो रायलायदों आरो बिटिआरआ जोंजों रायजो राजा, आइ आफा, जाम्बा जाम्बि बा बयजोंबो जोंहा मा लोब्बा दङ? बे जोंजों लोब्बा दङ। अराय सम जोंनि थांनानै थानायनि थाखाय बिटिआर एकर्डजों जोंहा लोब्बा दङ। सोरबा दैदेनगिरिफ्रा दिनै पावार पलिटिक्सनि थाखाय जोंखौ सोगाबनो नाजादों। जों बेखौ आन्दाज मोनाखै। सिरि माने उन्दुफ्लानानै दङ, उन्दुलांफ्लानानै जों फोजाबाबो हायाखै, खोनासङानो। थेवबो आं दिनै रायजो राजाजोंसो रायलायनो थाखाय आङो नोंथांमोनखौ जोबोद सुजुग सुबिदा होनाय गोजोननाय मोन्दों आरो आं रायजो राजाजोंसो रायलायगोन। आरो गुबैयै रायजो राजाफ्रा जोङो साग्रिद जानाया मोजां आरो जे जोंहाथ' रावबोहाबो जोंहा थांखि गैया। जोंहा गोजोन खुसि बर' हिसाबै थांनानै थानायनि थाखाय, जोंहा बिखा फोरदांनानै थांनानै थानो थाखाय जोंहा मोनथाय दङ। जों बे जायगानिनो थागिबि। ओमफ्राय आङो गुबै खोथाखौ रायजो राजानो आं खोन्थानो सानदों। आरो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ, जाखांजोबखांनायनि उनावसो नोंसोर पार्लामेन्टआव थांनोसै नामा? बेथ' माने मिनिजाथाव आरो गुबुनफ्राथ' मिनिगासिनोखा। बर'फ्रा, बर' रायजो राजाफोरखौहाय बै माखासे दैदेनगिरिफोरनि थाखाय थगायजाबाय नालाय, बेखौथ' जोंखौ मिनिगासिनो दङ। नोंथांमोना मिनिनायखौबो जुदि आन्दाज मोनाबा माथो नंगौ? नोंसोरो जेन'बा आरो मानाव गेदेर बिथांमोना बेखौ लाबोखाबाय। नोंसोर होननायाथ' गोरोन्थि जायो। नोंथांमोना, मानाव गेदेर बिथांमोना बेखौ लाबोखांनायनि उनावसोबाव आरो माबा पार्लामेन्टआव लाबोगोन नामा? बेखौ लाबोयोबा हले मोनसे गिदिरथार ब्लान्डार मिस्टेकबो जानो हागौ। आरो ब्लान्डार मिस्टेक बायदि जायोबाथ' नोंथांमोना नोंथांमोननि दायखौ नोंथांमोना गमामायै रिजनेल काउन्सिल हिसाबैनो लांनो स्टाइलाव जागासिनो दङ। जोंनाथ' डिस्ट्रिक्ट काउन्सिलसो, रिजन सोदोबाथ' ओरैनोबाबो हाबखानो मोनखाया। आरो गोबांथार रेकर्ड दं आंनाव। नोंथांमोननि गोदान गोदान दा टेन्डार नटिस होनायफ्रावबो नाय, हेडिंआव बिटिएडिखौनो लिरगासिनो दङ। आंनावनो दङ, मैयाबो फैदों आंनाव मोनसे, बिटिएडि लिरो, माबा मोनसे बडिफ्राव बिटिआर लिरो। बेफोरो बबे जुक्तिजों लिरगासिनो दङ? नोंथांमोना बेखौ लाजिनांगौ, गिनांगौ जेबो खोथा गैयाना। गोरोन्थि जाबाय, नङा होमबा? पावाराव फैबाय, नङा होमबा? नोंथांमोनखौथ' जों बोखारनो नङा, नङा होमबा? जों बिनि थाखाय नङा, जाहाथे रैखाथिनि थाखायसो जों खोथा बुंदों। बेयाव दुखु मोननांगौनि खोथा गैया, एखेबारे खोथा गैया। जोङो आं दाखालै मोनसे फंसे बाथ्राखौ बुंदों, इन्ट्रसपेक्सन, गावखौनो गाव नायबिजिर, सेल्फ एग्जामाइन खालाम, आं मा मावदों, नङा होमबा? आं रायजो राजाखौ बुंदों, माने इन्ट्रसपेक्सन, गावखौनो गाव माबा मोनसे मावफ्रांबायबा बेखौहाय नोङो एग्जामाइन खालामना नंगौना नङा, खोथाया बबे मा, बबेया सैथो, बेखौ लानानै बुं। बेखौ लानानैसो जों गोदान लामाखौ जुरिफिननांगौ। आरो गुबै बाथ्राया बे। दा बेवहाय जोंहा बुंनांगौआ बेनो, बिटिआरआथ' ओरैनोब्लाबो एखेबारे बे वर्डिंआनो भुल। आरो आङो बिटिसि एकर्डनि मोनसे बाथ्राखौ, गुबै बाथ्राखौ बुंनांगौ दङ। आं बेखौ बुंनो सानबाय, रायजो राजानि अननाय, रायजो राजाफ्रा जाहाथे बेवहाय गोबां बिपिएफ सापर्टार, बिजेपि सापर्टार, कंग्रेस सापर्टार, ना होमबा, ओमफ्राय इउपिपिएल सापर्टार दङ। जों गासिबो मोनथिनांगौ दं। आरो गभर्नमेन्टआथ' फैगोन थांगोन, नों गाबोन सोरबा गभर्नमेन्टजों सापर्ट जागोन। जों गावजों गावलाय मानो, रायजो राजाफ्रालाय मानो, नङा होमबा? जों भटार्सआलाय, नङा होमबा, गाज्रि मोनलायनांगौ मानो? जों मिथिनांगौ, नोंथाङा जाखौ मिथिगौ खोन्थालायनांगौ। आरो बै जोंखौथ' जेरावबोथ' बाहागो लाफानोथ' होखायाना एकर्ड समावथ'। जोंथ' आंथ' बोरै थांफानायनि खोथा फैनो? लिंहरबासो। आरो सुजुग सुबिदाखौलाय ओरैनो मोना, सासे दैदेनगिरियाल' मोनो, सानै साथाम दैदेनगिरियाल'सो मोनोना। बेहाय मोनसे बाथ्राखौ आं रोखा रायजो राजानो खोन्थानो, कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल, जों कम्प्रिहेन्सिभआव थांला आरो बाथ्राखौ फाइनालाव थांनोसै दाना। फाइनाल सोदोब माने मा? फाइनाल माने जोबथा बिदाय फोरबो, नङा होमबा? आल्टिमेट, बेवहाय जेबो फिउचार माबा गैला। आरो दा फाइनाल माने जेरै जोङो रायजो राजाजों आं रायज्लायनो आरो जे फुटबल खेला, नङा होमबा, टुर्नामेन्ट मोनसे जायोबा, जोबथारनायाव फाइनाल जायोबा मा जायो? जेरैबाबो फोजोबखाथारो खेलखौ, फुटबल माबाखौ, गेमखौ आरोखि। जे नोङो ड्र जालायथारबाबो मा होनो बेखौ, पेनेल्टि होलायनानैबाबो फोजोबनांगौ जायो। थिग बिदिनो फाइनाल आरो कम्प्रिहेन्सिभ खालामबाय बर'फोरजों होनदों। बे to their demand while keeping intact the territorial integrity of the State of Assam। बेखौ जों रायजो राजाफ्रा ओरैबायदि बुजिनाया मोजां आरो आं आयेननि साथ्र हिसाबै, आरोबाव आं साथ्र, आं एडभकेट, बे हिसाबै आङो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो लुबैदों। नेगेटिभ पजिटिभ बिदि साननांगौ गैया, जेनेरेल स्टाडिल' खालाम आरो फाइनाल सोदोबखौ बाहायनो मोना। बे भइड अब इनिसिय', बे दा भइडेबल सेन्सनि वार्ड बियो। आं दाखालिबो बुंदों, इण्डियान कन्ट्रेक्ट एक्टनि मथे ओरै ओरै बे कन्ट्रेक्ट एक्टआबोआनो फैया 1870, बे मथे गासिबो जाजोबो। एग्रिमेन्टबाबो कन्ट्रेक्टबाबो गासिबो रिलेसन दंलायलायो। आं ओरैनो बुङाखै, थारमाने बेखौ फाइनाल कम्प्रिहेन्सिभखौ सोनो मोनखाया। इण्डियान कनस्टिटिउसन आर्टिकेल 23 दङ। नों मा गांदों, नों मा जानो लुबैदों, जानो लुबैबाय थागोन, गांबाय थागोन, धनियाव धनि जालांनो लुबैबाय थागोन ना होमबा? बेसो। थिग बिदिनो जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ लानानै रावहाबो बेहाय बुंनो मोनथाय गैया। मोनसे समाव भारतआ मोनबेसेयाव मा जेन'बा दा गोबाङानो गोबां रोखोमनि डिमान्ड दङ, नङा होमबा? बेखौ बुङोबाथ' एसे आलादा जायो। दा बे हिसाबै जोङो बर'फ्राबो बेबायदिनो डिभाइड आसाम 50-50खौ बिदोंमोन। आरो गुबैयै आं एसे नाम लानोसै, मानाव गेदेर रोनगोरा नार्जारि बिथां, बै समाव आं डेलिगेटआव दंमोन आरो सेन्ट्रेल डेलिगेट मोनसे। आंबो गुवाहाटि इउनिभारसिटि जेब्ला डेलिगेसनाव थांदोंमोन, आं मोनसे बाथ्राखौ बुंदों, सोंदोंमोन आरो इउनिटि, बर'फ्रा खौसेथि, बड'फाया बुंलांबाय थादों, दिनैसिमबो जों खौसेथिखौ नुनो मोनासै। आं बे बाथ्राखौ सोंनाय जादों। खौसेथि माने स्ट्रागोलजों फैयो होननानै बुंबाय बियो। स्ट्रागोलजोंथ' फैया, खौसेथिनि मिनिङाथ' बेखौ बुजायाना। इन्टिग्रेसन, जोङो जिरायनानै ज' जेरावबो ज' ज', नङा होमबा? बेसो खौसेथि। गासैबो खामानियाव खौसेथि थानायखौसो, न'खरैनो ज' थानायखौसो खौसेथि बुजायो। नोंनि स्ट्रागोलाथ' अनेक टाइपनि स्ट्रागोल जानो हागौ, हारसिं हारसिं स्ट्रागोल जानो हागौ, बेलेग बेलेग स्ट्रागोल जानो हागौ, खिन्थु जोंनि जथायै भाबै खामानि मावाब्ला जों मोनबो जौगाया। बर'फोरनि पपुलेसनाथ' जोबोद खम, जोबोद खम। जोङो क'क्राझाराव जोंनिया बर' भटार्सआ बेसेबां दं दिनैनि दिनाव? गाबोन जुदि डेलिमिटेसन 2026आव डेलिमिटेसन जायोबा मा अबस्था जानो थांगासिनो दङ मा, बेफोरबायदिखौ साननांगौ आरो जोंनिया दा गासैबो बिथिंखौ जोंनिया जाहैबाय कनस्ट्राकटिभ नोजोरजों नायनांगौ। नेगेटिभ, नोंसोरखौ नेगेटिभ लानायनि खोथायानो गैखायामोन बिटिआर एकर्ड लाबोनायाव। खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय नोंसोरनि एकर्डआदि मा दं मा गैया। आरो बै समावनो आं बुंदों माखासे खोथा, माखासे एसे मानाव गेदेर बिथांमोनजों रायज्लायनो आङो डाइरेक्टलि बुंनाय जादों, नोंथांमोननि एकर्डखौ आङो क्रिटिसिजम खालामनोथ' लुबैया, खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंबोदों आरो बै समावबो जे नेसनेल लेभेलनि इनस्टिटिउसन लाबोनायनि खोथा बुंदोंमोन नालाय, ओमफ्राय माने इनफ्रास्ट्राकचार, माखासे रेल कच, माबा फेक्ट'रि बायदिसिना, आं बेखौबो रोखायैनो बुंदों, बेबो मोनबो जानाय नङा नोंसोरनिया। जायनि खारन दङ, स्कुल गंसे गायसनजेननायावबो कमिटि नांगौ जायो, कमिटिनि कनसेन्ट नांगौ, स्कुल मेनेजिं कमिटि, नङा होमबा? माने गामिया रायजो राजायासो गायसनगोन, नङा होमबा? बिनि उनावसो प्रसेस जागोन। सासे बै फरायसालियाव, फरायसालि एलपि स्कुलनि हेड मास्टारखौबो साख्रि होनो थाखाय बै एसएमसि जिरायनांगौ जायो, स्कुल मेनेजिं कमिटि, मेनेजमेन्ट कमिटि। कलेजनि प्रफेसारखौ इन्टारभिउ लानायनि सिगां अनेकथा प्रसेस दङ। थिग बिदिनो सेन्ट्रेल उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमायाव लाबोनायनि सिगाङावनो HRD ministry, दानि दिनाव इडुकेसन मिनिस्ट्रि दङ, मिनिस्ट्रि अफ इडुकेसन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो, दा बिथांमोना बै समाव अलरेडि बेफोर प्रसेसखौ जाथावो जाथावा बेखौ लानानै एसे एडभान्स माइनुट्सआव लाखानाय थानांगौ, बिनि उनावसो एकर्डआव सोनांगौमोन। आरो नियम दङ ना, गासैयावबो प्रसिडिउरजोंसो जायो। दा बिनि थाखायनो बिथांमोना माइनुट्स पास खालामना हरबाय। आरो गोबां बाथ्राखौ आङो रायजो राजाजों शेयार खालामनो आं एसे एसे नाजायो आरो स्टाडि खालामनो। जोंनि कर्टआव गासिबो फैजोबो, गासिबो रोखोमनि प्रब्लेमा फैयो नालाय। एकर्डआथ' आङो एकर्ड जानाय लोगो लोगोनो फरायखादों बिटिआर एकर्डखौ, आंहा बेवहाय बुंनांगौ गैयामोन। मानो होनबा दा नोंथांमोन जायफोरा माबायाव दङ, रुलिं पार्टियाव दङ, बिथांमोना जेन'बा सरखार सालायबाय थादों, सुजुग सुबिदाखौ बिथांमोना मोनबाय थादों। बे मोनबाय थानायखौ आं हेंथा खालामदों नामा? बेबो आङो नंथारा। आं बुंखानानै दोनदों, आंहा सुजुग सुबिदा लुबैनायनि खुनु ओंथि गैया। आं जाथिनि सार्थआव आरो नोंथांमोननि सार्थआवनो आं खोथाफोरखौ एसे बुंथ'वाखैमोन। मोजां मावथों, आं खावलायबोदोंबो, हामबोलै आं खावलायबोदों, जेरै दं बिटिसिखौ अननानै नोंसोरो डेमेज दा खालाम होननानै आं खावलायबोदोंसो बै समावबो। मानगोनां जोंनि दानि सिइएम बिटिआरनि, नङा होमबा? आं बिथांनि एखेबारे चेम्बारावनो सासे बिदाजों हाबनानै जों सानैजोंनो आं खावलायबोदों, आं बिथांखौ रोखा रोखा बुंबोदों। जाहाथे सिक्स सिडिउलखौ डेमेज दा खालाम अन्नानै प्लिज। जेरै दं सालाय, जोंहा सालायनायाव आपत्ति गैया बुंदों आरो।